Wapajani binai kenasong. Arjab dengan song-song yang wangi on jagra Kristo Sebiari bida fungbai bibu nanauper. Dene जोंहा दौरि फैदों हादार फैदों दिनै रुंसारि जाना थांनाय गासै बिदा फंबाय बिनानावफोर जायफोरनि जिउआ ससांग्रा अराव दङ बिसोरनि जिउआ जाहाथे निमाहा मोननाय बायदि जोङो बिसना होनो थाखाय दिनै फैदों बे हाबाफारिखौ जों दिनै बिबार बावनानै बेनि थाखाय जों आरज खालामबाय निमाहा होनाय आरो होयियाथ' जोङो मानसिसो इसोरासो हायो बेनिखायनो अब्लाबो जोंनि बिनानै होनाय फारिया जोंनि बेनिखायनो जों दिनै बिना होनो थाखाय फैदों जेरै जोंनि काथलिक डक्टरनि हिसाबै प्रत्येक बोसोराव नभेम्बर 2 तारिखआव जों बिनाय जायो थांनाय नभेम्बर 2 तारिखआव जों बिबाय आरोबाव दिनैबो बेबायदिनो फादारा फैदों दिनै बिसिं होगोन बेनिखायनो सल'खौबो बिदिबा दान्दिसे नायलांदो जोंनि थैनानै थांनाय बिदा फंबाय बिनानावफोरनि थाखाय माबायदि बिसनो थाखाय फैदों Wapajani binai kenasong. Arjab dengan song-song ramde. Amen. Ada dalam sesuatu. Ada sesuatu.
mansini jaringan kami wilayah barjeng jerai mawe dina mansini jaringan diseni perbaiki iseri perbaiki dikaya iseri kaki yang boyge jilanya dikaya iseri yang boyge diraya lagi banai di garan gerai sini banai di garan Kadar oंखाम जादों प्रसारक जोंनि गामिनि माने दिनै क्रबरस्थानाव खादारा ब्लिसिं होनो फैदोंमोन जोंनि फाख्रिगुरि सान पिटर चार्चआव गिर्जा खालामनो फैनायाव आलासि हिसाबै फादारखौ बरायनानै ओंखाम जाहोबाय औ जादो फादार जासाबदो थेंक इउ अमा बेदर दाउ बेदर फादारा लाजिदों बिरादनो फादारा लाजिया जोंना हिर'सो नायदो लोगोफोर बे जानाया माने बे हलखौ जाग्रा लोंग्रानि थाखाय खालामनाय जादोंमोन नै दिनैसो क्लियार बुजिबाय ना खोन्थाबाय आं नै बे हला ओंखाम जाग्रा नै लागाव दासो जादों ए मा बेदर दे खोन्थादो दाउ अमा पापर दालि आसार दिंखिया एवनाय माबा मैसो बेदर संनाय बायदि मोनजालायबावदोंसो आं जोंनि नायबाय जोंनिखौ जोंनि नायबाय जोंनि पापरा दा सिङाव जानाय बायदि मोनखायो आं होमबाबो जायो आं ओमफ्राय नै अमा बिगुरखौ जानानै ज' ज' दोनो आरो आं ओमफ्राय लकेल दाउखौ हारा मुराखौ नुखायो ओमफ्राय लोगोसे अमा बेदर बे मा बुस्थु सिनायदों नामा सिनायनो हागौ दिंखिया गोलाव एवनाय बियो नै भिन्दी फ्राय दंबावोसो मोननै लाबोबाय आं बोरै जादों जिंखा मा सुपार जादोंना जायाखै दालि एसे लाबाय नै दिंखियाबो नामा दिंखिया नांगौबा हायर लेंहरबानो जाबाय जोंखौ बिराद जायो नैबे मानसिया बेना खावलायाव लाहा दं आरो जाग्रा बेयो जोंनि ग्रुपनि गेजेराव बेनो उदैखौबो नायदो लिडार बस ना जाबाय खालि खालामनो आं डाइरेक्सन मोनसिगोन बे दिनै